everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nonton bयखौबो आंनि channel आव बरायबाय. बेबिया बाजा दोङो दा हेल्थआबो मोजां जाबोगासिनो दङ ओंखायनो आङो केकनि अर्डार्सफोरखौबो लाफिनबाय दा आङो मोनसे केक अर्डार मोनजेनबाय आरो दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय बोथोराबो जा गुसु नै कुहा ओमफ्राय नै जोंहा मामिया मेगननि अपारेशन जानानै दङ ओमफ्राय काला ससमा देखायलाय मामि नै काला ससमा जागासिनो दङ माबायदि मोनदों नों अपारेशन खालामजानानै स्रां नुजोबनाय मोनदों औ सिगाङाव मोले नुयोमोन दा स्रां नुथारदों औ माने बेना मेगनावहाय जालमा बायदि दंमोन आरो ओमफ्राय ससमाजों जाया ओंखायनो अपारेशन खालामनांबाय ओमफ्राय दा 1 month बिदि रेस्ट लानांगोन ना सिदाल' नायनांगौ साइडजोंबो नायनो मोना गाहायजोंबो नायनो मोना बिदि आरो दा आं भिडिअखौ बानायलांनोसै नायलांदो नोंथांमोना आङो नै केकखौ बानायनानै दोनबाय ओमफ्राय अटिजियाव सोनानै दोनबाय आरो ओमफ्राय बिथिं नै ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय एक्चुअली आंना बे भिडिअआ सिगांनो बानायखानायमोन ओमफ्राय आं होनो मोनाखै ओंखायनो दिनैसो नोंथांमोनजों शेयार खालामसै एसे गोजां बोथोरनि भाइब जानुवारिनि जानांगौमोन बे भिडिअआ ओमफ्राय नै जोंहा हेजेलनि फिसा पार्सेल सफैदों आरो बेखौनो लांफैदों आङो ओमफ्राय नै बिथिं केकआबो मोनखांबाय बेबिखौ बिसिनायाव हारसिं दोनदों थादों बिसिनायाव हारसिं दङ ओमफ्राय नै बेबिनि हेयार बेन्ड बिहरदों आङो हेयार बेन्ड 6 piece कम्बो आरो नै मोजाङानो सफैदों नै आं जि फसायनानैसो बिहरखादों मोजाङै बेखायनो वाइटखौ बेखेवनानै देखायनोसै आङो वाइट जि सफ्ट जि मोजां आरो माने खर'आव जेबो सानाय मानाय नङा नै बिराद किउट बेबिखौ जा समायगोन बिदिनो बेनो 6 piece कम्बो क्वालिटिया मोजां बेबि हारसिं जायोना ओंखायनो आङो नै रुमावनो जाफैबाय बेबिखौ एसे नेथावथाव आङो नै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा बेबिखौहाय फिट खालामनानै फुथुबाय आरो ओमफ्राय आङो केकखौ बे सानावहाय खालामनो मोनासै नेक्स्ट डेनि इभिनिंआवसो खालामबाय आङो नै बेबिजों माबा माबि बेस्थ' जाबाय थानानै माने आलदा माबा माबि जानानै बानायनो मोनाखै आरो नेक्स्ट डेआवसो बानायबाय ओंखायनो आं दाना केक अर्डारफोरखौबो एसे एडभान्स अर्डार खालामबासो लानो हायो आरो ओमफ्राय नै बेबियाबो एसे साउन्ड खोनाबानो उन्दुनायाव माने एसे माबा फिसा खोनाबानो एकदम सिरि मोनगोन गाबगोन बिदि आरो बिसिना खोमायानो एकदम माबाथार ओंखायनो टाइम कनजिउमिं आरो माने थाब हागौबाबो बिदि जानानैनो खालामनो हाया आरो ओमफ्राय नै डिजाइनखौबो आङो नेक्स्ट डे फुङावसो बानायलायबाय आरो 3 daysजों जादों आङो बे मोनसे केकखौ भिन्टेज बो केक बानायदोंमोन आङो फ्लरेल गोनां आरो ओमफ्राय नै बेबिनि हेयार बेन्डजों लानाय फट'खौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो नै दा आङो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय